हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनि गोदान दिननि आंनि गोदान ब्लग भिडिअआव आं नै बाहाय रिल्स एडिटिं खालामगासिनो मैया मोनायावहाय रिल्स बानायदों या फेसबुकआव आपल'ड जागोन नोंथांमोनहा नायनोबा डिसक्रिपशनाव लिंक दङ नायबानो जाबाय ओमफ्राय अखाया मोनानि 11टानिफ्रायनो हादों हरनि 11टानिफ्राय जोङो रिल्स बानायनानै फैबा 10टा जाबायमोन मोनायावसो शुट जादों रिल्सआनो आं कमेडि बिराद मोजां मोनो ना ओमफ्राय बेखायनो दा एसे मा होनो टिमबो गैया नालाय आरो आर्टिस्टबो बायनो हाया एसे गुसुं रिल्स बानायगासिनो फेसबुकआवहाय दाउसा फिसाफोरनि आयै दै हाबजोब्बाय बि मोना बिनि आदारा नैबे जाबाय बिनि दाना बेखौ दसेनो जाजोबगोन बिसोरो फार्स्टआवलाय जाया दा दसे थानो हायो अबाव होबावनांगौलै गिसि जाजोब्बाय नै बे प्लेटाव होनो र' गलिबो गैयाना बेयावनो दोननांदों नै सिङाव दंहैजोबो ओमफ्राय नैबे जाबाय लकेलनि थाखाय अबावबा दंहैजोबसै बिसोरो लकेलाबो दङ 9-10टासो दङ अखा सेरजोब्बाय नै गारि दोनग्राया जाला गोजौआव दै दंजोबो देबगुलायखाबाय नै नैबे जाबाय हांसोनि थाखाय बिस्रा नै पार्टि आलदा आंगायबाय बिसोरबो फिसाल'मोन आं मासेयाव 150 थाखानि लाबोदोंमोन दा देरबाय नै मास मोनसे जाबाय मास मोनसेयाव बेबायदि देरबाय आरो नै बेवहाय वेगेनारनि बै सिगारेट सिट सिङावहाय बिदि सिगारेट बक्स दंना नै मालाबा देखायगोन आं नोंथांमोनाव अबाव थायो बेयो वेगेनार फुराना मडेलाव आरो के सिरिसआवहाय थायो बियो आरो बेहाय दाउ दैनो थाखाय होबाय अबाव दैहैलायखो हाग्रायावसो दैहैलायबाय दां नै बेनो नै अबावबा बावनो दैखाबाय बे हाग्रायाव बेजोंल' थाङो अखायाव सेस गाज्रि जासिगोन बिदिया दिनैना प्लानिंआ गय फुलि गायहैनायनिमोन फुलबारियावहाय दाखालि गय गायनाया माने 6-7 दालसो थैनानै दङ दा अखा हाबाय प्लानिंआ बे केन्सेल जाबाय आं दा बङाइगावआव थांग्रोनांसिगोन दखाननि एसे माल लायनि ओमफ्राय बिनिफ्राय फैनानै मा जायो नायनोसै अखा नागारोबा गय फुलिखौ जावखुनानै लांसै न'आव दंखायो फांब्रै फांबासो लानानै थांसै ओमफ्राय बे थैनायाव गायसनहैनोसै आरो दाख्लैसो गायनायानो बोरै जाखो 2 मासल' जादों बे बायनानै गायनायमोन आरो ओमफ्राय अबेबा हाया एसे खम जादोंदां लांनायावहाय माने लामा गाज्रिना लांनायावहाय गुबुर लांखो ना माखो दा बिनि थाखाय 6 दालसो थैनानै दङ चलो गारियाबो स्टार्ट जागोन ना जागोन दाखालिहाय माने बिनि बेटारिखौ सरलपारायाव ब्लग नायाखैबा नायबानो जाबाय डिसक्रिपशनाव लिंक दं जों केम्पिं खालामहैबा बेनि बेटारिखौ लानानै थांदोंना बेजोंनो हरसे लाइट सुइदों लाइटआथ' हजोंहाय दंखायोमोन केम्पिं खालामग्रा जायगायावहाय थेवब्लाबो मबाइल चार्ज होनाय ओमफ्राय बे मिउजिक दामनाय सेस बिनि बिथारजों दामजोबदों बिनिफ्रायनो बेटारिया एसे ल' जागासिनो माने फुल चार्ज जानो मोनाखै आरो स्टार्टआव एसे प्रब्लेम होदों आयै बावनो दंलाजोबो नै माइकफोरा सासे क्रिएटार्सनि गारि बा स्कुटिबाथाय बिदि थादला जोबखायो आरो ओमफ्राय बाहाय माउन्ट दंबावोसोमोन गप्र' आंनिया गालांबाय आथा लगायनांसिगोन नैबे कन्टिनिउ आंना इयाव थायोमोन जेरावखि थाङा बेयाव थायोमोन आरो आंनिया गप्र' गंसे गानानै दङ बेहाय आथा होबासो जासिगोन बे सिथाबनो नागिरला बारा माने सान्दुं जाबाथाय बे सान्दुंनि हिटजोंनो बियो गलिनानै गाबाय थायो मोनायावहाय बिराद अखा खोरोमदों ओमफ्राय सानावसो खिथादोंमोन अखाखौ स्ट्रम रेन पसिबल होननानै साननि 11टायावसो खिथादोंमोन हरावसो हाना होबाय सेटेलाइटआबो उल्था पाल्टा खिथायोना फोथायजाथावा दा टाइमा जाबाय 9:12 फुंनि बङाइगावआव थांदो फैदो ओरैनो 12टा जाबायखानोसैलाय थांनानै फैनानै आरो ओंखाम ओंख्रि संदो जादो जाखांबाथाय 2टा एसे खामानि मावदो आरामसे मोना खालायबाय आरो सोरनाबा दिनानो थाङा होननानै बुङो दिनानो थाङा आंनो दिनानो थोआ आंनो माला थाङो पात्ताखौ मोना दिनानो थोआ आंनो खामानि मावनो दा मानसिफोरना सोरनाबा माला थांबावरा बे दिनालाय माला मोना जाबावो होननानै बुङो आंनो दिनानो थोआ अखायाबो दासो नागारलायबाय नै खोलासो हादों नामा प्लानिं चेन्ज जाबासो नागारो हरनि 8टायाव अखा देखायबावदों नै बाहाय हरनि 8-9टायाव हागोन आरो ओरै खोला साइडजों बांसिन हाथारदोंदां बिराद दैस्लुं दङ बिजों खोलाजों आजिखालि अखाया दस्रा स्टाइलाव हायो माने मोनसे गामियाव दसे हालायबाय आरो बै मोनसे गामियाव माने बावनो अखा हागोन बै ससे थांनानैनो अखा गैया आरो लामाया नायजाला नै अ माय गड रडानो मोनसेबो गैला बे ससेयाव बिदि लामाया अबावहाय जोरगोन दे बिदि अभारलड गारि खारनायाव गामि साइडआवसो बांसिन मजबुत बानायनांगौ लामाखौ दाहलाय होजोबनांगौ मानो होननानै बुङोबा खुनु एमबिआइ गैया खुनु चेकिं जाया अभारलडनि
दा बाहाय अभारलड जाखायखि जाखायो आरो गामि सिङावनो मजबुतसिन नांगौ माबाखौ रडखौहाय दाहलाय जाजोबनांगौ बेयो फुरा होनबासो जोरगोन गामि सिङाव लामाया फाइनालि साफागुरि मोनफैबाय आं नै बिदि गारि दोननाया ना गुवाहाटीफ्रावबा मालाखावनो सालान जासिगौ नै बिदियावनो दोननानै गारि बख'यो बाहाय बे महेन्द्रनिया गुवाहाटीयाव मोनबाना बिराद गिदिर सालान जासिगौ जोंनि एरियानो बेस्ट आरो गिदिर ट्राफिकबो जाया बिराद मोजां दा बाव दोननानै गोसो बायदि नै माबायदि गारि दोनलाबायदों गुवाहाटीयाव मोनबाना बे सेस फाइन जाजोबगौमोन आरो बे महेन्द्रनिनो गारि आनलड खालामबाय थायो बाहाय लामायावनो दोननानै बे फ्लाइअभार सिङावबो सेस गारि दोनजोबो गिदिर ट्राक ओरैबो दं माने खालि ना जोंनि एरियानो बेस्ट 3-4 बोसोरसोनि उनाव गुवाहाटी बायदि जागोन आरो जोंनाबो जानायालाय थेवब्लाबो एफाग्राब हेभि जानाय नङा गासिबो मालखौ लड खालामजोब्बाय आं दा ओंखारबाय ओमफ्राय पेट्रल पाम्पआव हाबनि पेट्रल पाम्पआव दा थावा सानफा एफा बारायगासिनो दिनैहाय आरो बारायबावबाय दाख्लैसो मैया सानसे जाबाय दाख्लैसो 90 फैसा बारायदोंमोन आरो दिनै बारायबावबायनो नायनो बेसेबां जाखो पेट्रला अबाव मा जाखो जाम जानानै दङ प्लानिंआ एसे चेन्ज जाबाय आं दा कासकट्राजों थांनांसिगोन एसे फिसा खामानि ओंखारबाय कासकट्रा जानानै थांनांसिगोन दासो बेंटल गेट बारबोदों आङो ओमफ्राय बाहाय माखासे सेंग्राफ्रा फोदाय नुदोंमोन नोंथांमोना मिथियाबा आं खिन्थानि आंनिया फेसबुकआवहाय मोननै मुड दङ मोनसे बे फोदाय मुडआव सुइं जाबाथाय एसे फानस्लायना दस्रा जायो आंनिया बुंनाया दा मानसिफ्रा मोजां मोनो आरो बेखौ दा गोसोआ बिराद मोजां मोनो बिदि मानसिफोर रायलायबाना सिनायबा आंखौ बिराद मोजां मोनो गोसोआ ओमफ्राय नोंथांमोनाबो नुबा रायलायबानो जाबाय अके नैबे इन्डियान अइलाव सोनोसै थावखौ 300 गाहामनिल' सोनो हासै नै दाम बारायनानै 102.98 जाबाय 103 खौनो हमदो पेट्रला ओमफ्राय डिजेला 94.36 बिराद बारायखाबाय सालायनो हाबावगोन बे गारि खेबथाम बारायबाय बे मासावनो खेबसेनोथ' बारायनो हाया नालाय एसे पइन्टआ थांगासिनो आरो आं दा ओंखारबाय थाव सोनानै 11:21 जाबाय नै टाइमा 11:21 मोनहैगौमानि 12था जानोसै आं नैबेजों राइड लानोसै हायनारि भिलेजजों बेखौ हाबजायो बन्द' खालामनानै दोनबाय नै ट्राकफ्रा इउटार्न लायोना बेनि थाखायनो बिराद रिक्स दे बाहाय मोजां नायनानै बाराबा वेलकाम टु हायनारि भिलेज बिदि जाजोबनांगौ यार भिलेजआ जोंनि बड'लेण्डनि गामिफ्रा बिराद समायना दाखोर मोनसेबो नुवा मानसिफ्रासो फैनानै दाखोर खालामफैलाबायो बिराद समायना आरो गामियानो बियो बेखिनि एरियाया फुलजों साजायजोबनाय पार्क नायनाय बयबो रायजोयैनो बेफोरबायदि खालामनांगौ गामिखौहाय फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय टाइमा जाबाय नै 12:47 दाबो ओंखामबो मोनजाबावाखै ओंखामबो सङाखै ओमफ्राय नै सुइटार दंफैयो बेना नै साथाजों थुख्र'जादोंनो दाख्लै बाव आखाइयाव देख्रेबना होजाबाय लोगोफोरजों ओमफ्राय दाना बाहाय साथाजों थुना होजादोंनो नै सोर थुआ मा नाम गोजोन दा बाजार खालामहैग्रोनोसै बाजार खालामनानै फैनोसै ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै ओमफ्राय बिनि उनाव मा प्रग्राम जायो मा प्लानिं जायो नायनोसै दिनै सान्तिपुर बाजार सुनिबार सेटारडे बरसा लाजोब्बाय ओमफ्राय आं बेयाव गय फुलि नुदोंमोन नै दङ बे गय फुलिखौहाय सोंहैनायनि र' बेसेबां लायो आं दाख्लै बिदि फिसाखौ 12 थाखानि बायनांदों दा 9-10 थाखानि मोनो जाहैदों अलराइट गाइस दा टाइमा जाबाय 3टा दासो ओंखाम जाखांबाय 3टायावसो ओमफ्राय आंनो बेखौ दखानाव हाननानै लांनि गय एसे दंबावो बेखौ हानना हैनि ओमफ्राय बिनि उनाव थांनोसै गय गायनो साहा फुलबारियाव 6टा फुलि लानानै फैबाय आं 6 दाल 30 थाखा दाल करे दा टाइमा जाबाय 4-6 जाबाय नै ओमफ्राय आं दा ओंखारबाय नै गय फुलिखौ लानानै गायनानै फैनोसै बेनिफ्राय 10 किल'मिटार जायो फुलबारिया स' नायनोसै थोगोन ना थोआ सान्दुंबो ओंखारबाय नै ओमफ्राय ओरै साहाजों खोमसिल' नुखायो साहाजों हादोंलायदां गारिखौ लाबोआखिसै आं
थाव बिराद प्रब्लेम ना दा एफा दाम जाबाय बेखायनो दा एसे एडजास्ट खालामनांसिगोन बेयावनो खस्थ' मस्थ' लानानै फैबाय आं नै खदालखौ बेयाव लाबोबाय आं मेदामनि न'निफ्राय मेदामनि इयावनो नालाय गामिया बै साहाजों न'आ ओमफ्राय खदालखौ लानानै फैबाय आं दा बेनो नै बागाना ओरै बाउन्डारि होनाया ओरैजायथ' थांजोब्बाय नै बिराद मोजां मोजां गय बागान दं नै बेजों गाहायावनो थायजोबनाय आरो दा बेहाय लांदां जाबायना जेबो सायहा थायहा गैया ओमफ्राय बिनि एसे आवगोलावनो बेयावबो बागान दं नै बेबो मोजां थायजोब्बाय ओमफ्राय बाहाय मानसिबो थानाय जायाना आंनियाव बेनि थाखायनो एसे राननो नागिरबाय थायो दाथ' नै दैज्लां नालाय गोसोम गोसोम जाजोब्बाय हाबनो लामायानो गैया दाना ओरै गिदिंनो नागिरजोब्बाय मैदेर आयौ मैदेरनि प्रब्लेम ना नङाबाथ' थालिर गायनोबा गया एकदम थैनाय नङा आरो ओरैजों माइ गायग्राखानाय ओरैजों गोरानजोंसो थैबावा गोरान साइडजों ओरैजोंल' रानो गया ओरै दुब्लि साइडसोबाव ओमफ्राय रानाखैथ' नै बेबो थांगोन नामा बेलाय नै बे सानि बिजौआल' माबादों थांगोन ना थांला बेलाय गायनानै दोनसै जायखिया साइडआव मोनसेबाव बायसान्स थैबा दस्राजों मिलायनायनि हाया नै बिराद मोजांखा बेजों दुब्लि साइड ना ओरैसो एसे गोरान ओमफ्राय बेजोंसो रानबावा गया नैबे फिसा फिसाया दाख्लै 12 थाखा दाल लाबोदों नै 12 थाखा दाल ओमफ्राय दा दिनैनिया बिनिफ्राय जौसिनबाव एसे गिदिर गिदिरसिन बिनो 10 थाखा 9 थाखा 8 थाखा गाहामल'नो दा अखा सिजोन जाबाय दा नै बोथोराबो जोबसै सिजेना गायनाय सिजेना बेनि थाखायनो खम जाबाय आरो सिङाव नै हामा माथा मोनो एसे जावबाथाय बे सायावल' हा गोसोम दङ गोथौसो फब्रिबाय नामाब्रा आंलाय दस्राजोंथ' मिलायखाला नै बेफोरजों बे गाहाय खाबो गया एसे होमबाबो गिदिर गिदिर मद' बिदि खाथियावनो होबाय आं बे थांफिनगोन ना मा जाखो नै सिङावथ' थैजोबथाराखै बिलाइयाल' रानदों दा बेनि खाथियावनो लांनोसै नै मोजां ना मद' बिसिमानो राइट जासिगोनदां बेंबाय गायखांजोब्बाय गोलोमफ्रुलायबाय 5टा जाबाय टाइमाबो आयु हाग्राया नै ओरै गाहाय एसे बेजों बारलांसै ओइ ओरैजाय एकदम मोजाङैनो जाजोब्बाय गोसोमनो दा टाइमा जाबाय बेलासिनि 5:30 माने 5:30 ओमफ्राय आं दा नैबे देवसिरि हाब्रां पिकनिक स्पटमोन गैला थेर बेथेर जाजोब्बाय बेसारा खुंफुंनो हायाखिसै ओरैजाय सावथालफोर गोजा नालाय सावथालफ्रा खुंनो होआखै बानायनो होआखै आवगोलहाय घटना जादोंना बे निउ इयार समावनो बेहाय माने बादा होदों आरो बानायनो होआखिसै सावथालफ्रा बे एरियायाव एसे बोरैबा नाङो दा माइनिं साइनिंबो दङ बिनि एसे सिगाङावहाय बैजों बिमा दैजों माइनिंबो दङ बाहाय बिसोर गोसो जाबाथाय बन्द' खालामो माइनिंआव अन्थाइफोरबो बोनो होआ बर'फोरखौहाय आरो बर'फोर लायोना बर'फोरनि माइनिं दं आरो बिथिंजाय माने अन्थाइ जावखांग्रा मा होनो सेन्ड ग्रेभेल बोग्रा माइनिं दङ ओमफ्राय दा माबा मोनसे दावराव जाबाथाय बन्द' खालामो लामाखौनो थांहोआ लायहोआ आरोखि एसे बोरैबा नाङोना नायलाय एफा मोजां बानायदोंमोन बेखार जाजोब्बाय ओइजोंबो दंहैयो नै जिरायग्रा रिल्स बानायनो आं जायगाखौ एसे नायफैदोंमोन ओमफ्राय स्कुटिया आंनिया नै बाहाय दं नै लामायाव ओमफ्राय आं भुटानाव हाबहैनो नागिरदोंमोन थाव सोनो होननानै पेट्रल गैयामोन नालाय स्कुटियाव मोनसेल' देखायगासिनो ओमफ्राय पेट्रलनि दामखौ आं हाबैयाबो गोबावसैना सोंहरबाय 160 थाखानो ओमफ्राय आरो बेसेबांबा पइन्ट दंबावो जाहैदों 160 थाखा ओमफ्राय डिजेला जाहैबाय 98 ना बेसेबांबा होनदोंमोन 98 जानांगौ 160 थाखा दा पेट्रलनि दामा भुटानावहाय 23 थारिख मेयाव आरो दिनै 23 थारिख दिनै मे सुनिबार बाराय ओमफ्राय इण्डियायावहाय 102.98 133खौनो होनदो 2 फैसा माने खम आरो दा पइन्टसो थ्रोद बारायगासिनो आरो खेबसेनो डाइरेक्ट बारायनो हाया नालाय दाख्लैहाय 90 फैसा बारायबाय आरो मैयाहाय सामथिं बारायबावबाय 102.98 जाबाय माने 133खौनो होनदो 133 जाबाय आरो बेजोंथ' गाखोनो हानाय नंला बाज्रुमनायाव बेजों बाज्रुमबाय ओंखारबाय सिंजों हाबलांनांसिगोन र' बावबो जायो रिल्सआ मोजां जायगाया नोंथांमोना रिल्सखौ नायाखैबा थांनानै नायबानो जाबाय माय गड डिसक्रिपसनाव लिंक दं नोंथांमोना नायाखैबा थांनानै नायदे आरो पेजखौ फल' खालामनानै फै नायनानैहाय लिमोनद्राथार नै दै फैगोदान ना दैया मैला गरसेल'सै नै पेट्रला आं सोनो होननानै थांनो नागिरदोंमोन मोनसे समाव आरोना भुटानावसो दाम खम जायोमोन
दा भुटानावसो बारा जाग्रा जाबाय थावनि दामा लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै थांदो आरो जुदि नोंथांमोना फेसबुक पेजाव नायदोंबा पेजखौ फल' खालामनो दाबाव स' बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि